बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय फाथाबारियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला नोंथांमोना निस्सय दाख्लै बावैसो नुदों जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजों। बेबायदिनो चेयारमेन निर्मल नार्जारिनि सायाव गोबांथार दान्थे बिदान्थे जानायनि गेजेरजों बे फाथाबारि बिसिडिसि अफिसा बन्द' जानानै दंमोन। दा थिग बेखौनो लोब्बा लाखिनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे सिडली ब्लकनि बिडिअ सारजों लोगोसे गोबांथार सावरायलायनायनि गेजेरजों बे फाथाबारि बिसिडिसि अफिसखौ दिनै फिन साबि खेंफिननाय जाबाय। दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय क्लियार दिन्थिलांनो नाजागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा बे चेयारमेना गोबांथार बेबायदिनो सरकारनि न' हाइवे न'फोरखौहाय बेबायदिनो गुवारै लुफुंनानै होआब्ला बिनि सायाव मा इनिसियेटिभ लानाय जागोन बेखौबो क्लियारैहाय मिथिहोनाय जाबाय। दा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नायलांनो हागोन, अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन। दायो आंजों लोगोसे दं मानगोनां सिडलीनि बिडिअ सार दंफैयो। दाख्लै बावैसो बे फाथाबारि ओनसोलनि जिथुनाखि चेयारमेननि सायाव दान्थे बिदान्थे जानानै बे बिसिडिसि अफिसा बन्द' जानानै दंमोन। ओमफ्राय दा बे बिसिडिसि अफिसखौहाय खेंफिननाय नुनो मोन्दों। ओमफ्राय दा रायजो राजाफ्रानो सारनि आखायाव साबिखौ गथायनानै होदों। दा बियो जेनेबा माबायदियैहाय मिलायजानाय जाखो एबा माबायदियैहाय खेंफिननाय जाखो बेखौहाय मेसेज हरनो थाखाय खावलायनाय थाबाय। धन्यबाद नोंथांनि चेनेलसिम। फाथाबारिनि रायजो राजा एखेबारे बहुत सिम्पोल, बहुत मोजां। बिथांमोना आंखौनो लेंहरदों, मिलायनानै होफैदो मादो, जोंनो रावखौबो नाङा। सारानो फैनानै रायलायफैनानै माबायोब्लानो जोङो थिग जागोन। जोङो थिगैनो दं। मोनसे समाव बबेबा मोनसेखौ लानानै एसे दावराव दावसि जाबाय थादोंमोन। बे बुस्थुखौ प्रसेसआव गावसोर रायलायगासिनो, बेयो पियरलि राजनितिक। खिन्थु गासै रायजो राजाया दा डेभेलपमेन्टखौ लुबैयो। जेरै जोंना मानगोनां चिफ सार बिथाङाबो डेभेलपमेन्टनि थाखाय एकदम जबरदस्त मावगासिनो दङ। दिनै बे बिसिडिसि बादियाबो बन्द' जायोबा सोरनिबा थाखाय जोंनि चिफ सारनि मानगोनां चिफ सारनि गोबां दुखियाफोरनि मोजां मोजां आसनिया बे फाथाबारि ओनसोलाव जोङो प्लेन खालामनो हानाय नङा। अब्ला लास्टआव थाङै थुङै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बन्सित जागोन। बेखौनो बयबो अनुभब खालामनानै आंजों कन्टेक्ट खालामबाय थादों रायजो राजाफ्राबो। सारा फैनानै रायलायफै, सारनिफ्राय जोङो माखासे खोथा मिथिनानै लानानै जों माबागोन, खुलिफिनगोन। बे ओरैनो जोंनि पियरलि टेम्परारि माबाल', बे पारमानेन्ट नङा। बे खोथाखौ बिथांमोना बुंदों। आरो बे एकदम मोजां लुगोन, एकदम बेबायदि अनलायलायनानै माबाखौ खालामफिनलायलायनो थाखाय आङो गासै फाथाबारिनि रायजो राजाफोरखौ गुदि गुदि साबायखर होयो आरो खुलुमनाय जासियो। ओमफ्राय बेजों लोगोसे आं सारनिसिम मोनसे कुइसन खालामबावनोसै। बे ओनसोलाव माखासे बेफोरबायदि सरकारनिफ्राय मोननाय न' हाइवे न' बेफोरखौ माखासे गोबांथार लुफुंजायै नुनानै दं। दा बेनि सायावहाय मा इनिसियेटिभ लानाय जागोन? दा बेनि थाखाय अलरेडि आं दाख्लै 1 तारिखआव नायबिजिरफैखांबाय। आङो खमैबाबो 50-60था न' नायलांदों। माखासे नट डाउट बै समाव मेम्बार माखासे नुनाय दं, बेखौ नायदों। बिसोरनिफ्राय आङो टाइम लादों। उमुक थारिखनि गेजेराव जुदि मावनानै होआब्ला आं बिसोरबो लिगेल एक्सन जालांगोन। लोगोसेयैनो माखासे बेनिफिसियारि गावबागाव लुनायबो दङ, बिसोरखौबो टाइम बाउन्ड मोनसे होदों। बेनिफ्राय जोंनाव मोनसे बै समाव एग्रिमेन्ट खालामनाय दंखायो। बे हिसाबै जोङो बिसोरनोबो लिगेल नटिसबो होयो। बे हिसाबै मावगासिनो दं। आरो मेन खोथा जाहैबाय टारगेटआ एबार मेक्सिमाम फैदेरबाय थादों। ओमफ्राय स्पेसियेलि आंनि सिडली ब्लकआव दिनैसिमाव 24,000 टारगेट दं। बेयो मोनसे बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे ग्रेट एचिभमेन्ट। दा बे हिसाबै जोंनाव मिस्ट्रिनि मोनसे प्रब्लेम। बेवहाय आं फैनानै नुफैदों सासे मिस्ट्रि, हेड मिस्ट्रिया 20-25था न' मावो। ओमफ्राय बियो ओरै मावलाय बेवहायनो मेक्सिमाम बिसिनि टाइमा थाङो। ओरै मावनानै इनकमप्लिट जाबाय, ओरै मावबाय ओरै इनकमप्लिट जाबाय। बेवहाय मोनसे टाइम कनजिउमिं जायो। बे नट अनलि जोंनावल' नङा, जों स्टेट लेभेलाव जेब्लानिफ्राय रिभिउ खालामो गासैबो इस्युआ बे रोखोमनि मिस्ट्रिनि प्रब्लेमनि थाखाय माखासे फैदों। खालि मिस्ट्रिनि प्रब्लेम नङा, माखासे बिदिनो आनउइलिं माखासे थायो। दा बेखौ जोङो दा जुदि मावथ्राबा मोनसे टाइम बाउन्ड होना होदों। बेनि गेजेराव माबाबा जोङो बेखौ मोजाङै इनकुवेरि खालामनानै बिनि सायाव लिगेल एक्सन लानाय जागोन। आदसा, गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ रायजो राजानिसिम मेसेज हरनाय थाबाय। बेनिफ्राय साबसिन परिबेस गैया। जों गासैबो फाथाबारिनि बिदा फंबाय आरो फाथाबारिया
आंनि लाइफनि मोनसे पार्ट मानो होननानै बुङोब्ला सिडली ब्लकआवनो आंनि साख्रिनि जन्म अनेक मानसियानो जन्म जायाखै नोंसोर उन्दै नुसोमोन 93आव आं 1993आव बहाय सिडली ब्लकआव जन्म माबादों साख्रि मावजेनदों ओमफ्राय गेजेराव अनेक जायगायाव सोलाय जादों ओंखायनो आङो फाथाबारि रामटेका सामटेका ए टु जेड मिथिगौ आरो बिनि मानसिफोरा आंनि बिदा फंबाय बायदि आंनि फिसाफोर बायदि आरो बे खोथाखौ खोनानानै आंबो दुखु मोनदोंमोन दुखु मोननानै ओमफ्राय आङो जेबो खालामथ'वाखै आयुर्वेदिक लाथ'थ'वाखैमोन खिन्थु जोंहा शिब सारनि माखासे बिराद मोजां मोजां आसनि फैगासिनो जाय आसनिया एखे दुखिया मानसिफोर बेफोरबायदि एथ' मोजां लिडार थासेयाव मोजां मोजां सारनि मोनसे आसनिसो फैगासिनो दङ जेन' बेफोरखौ जोंनि फाथाबारि रायजो राजाफ्राबो डिस्ट्राइब दाजाथों बन्सित दाजाथों मानो होननानै बुङोब्ला बिसिडिसि माने डेभेलपमेन्टनि मोनसे मन्दिर मस्जिद गिर्जा बेवहायनो नोंथांमोना प्लेनिं खालामनो हायो बेवहायनो प्लेन खालामनाय जायो दा जोंहा दा बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे माबा दं बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै शिब सारा मोजां मोजां आसनि हरदों बा हरबावगोन बेखौ जोङो बेवहाय ज' जेरै मेम्बार रायजो राजाफोर जों सावरायनाय बायदि बेवहाय ज' जालायनानै जोङो प्लेनखौ खालामनांगौ प्लेन खालामखांनायनि उनावसो जोङो रायजो राजानो जेरै खामानिखौ होनो हायो खिन्थु बे बुस्थु बे मन्दिर बा मस्जिद बा गिर्जायानो जुदि बे रोखोमनि एसे गुलाय गुजाय जायोब्ला जोङो जेरै धर्मआ गुलाय गुजाय जायोब्ला बायदिसिना जायो थिग बेबायदि डेभेलपमेन्टआवबो निस्सय बे रोखोम जानायनि चान्स थायो दा नोंसोर जे बिदा फंबाय बे मोनसे नोंसोर जे अनलायलायो बै समाव मोनसे जालांदोंमोन दिनै जे मिलायलायनानै ज' खालामफिनबाय बेनो मानसिनि सबसे देरसिन गुन आं बिनि थाखाय फाथाबारिनि रायजो राजाफोरखौ खौथि खौथि खुलुमनाय जासियो आरो नोंथांमोनखौ धन्यबाद होयो दा आङो रायजोनि जानानै बयनिबो जानानै इयुनाव जेन' बिसिडिसि चेयारमेन मेम्बारफ्राबो राजाथों बेनि थाखाय आं खेबसे ज'नो बिसोरखौ लानानै मोनसे वार्कशप बादि फैगोन नोंथांमोनाबो था ओमफ्राय सावरायफैबावगोन इयुनाव आरो सेकेन्ड टाइम जेन' बे रोखोम जाया बिनि थाखाय आं सावरायफैगोन थ' रायजो राजानि मददजों आरो जिहेतु अफिसा मोनसे सरकारि बुस्थु बे सरकारनि न'खौ बे समाव मोनसे परिबेस आं रावखौबो दायबो होनो थाङा मोनसे परिबेसनि थाखाय बे रोखोमनि बायदिसिना अनेक जायो बे परिबेसा जोंहा बिदा फंबाय जों ज' रायलायनानै मिलायफिननायखाय आङो साबिखौ खेवनानै रायजो राजानो हगारना होफिननोसै दा जिथुनाखि फाथाबारि बिसिडिसि अफिसखौहाय खेंनानै होफिननाय जाबाय नै नायनानै लादो